मानसिखौनो गोथां-गोथां सावो गाज्रि आबहावाया नै खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनै आङो डिउटियावनो दङ डिउटि ड्रेसैनो आं बे भिडिअसखौ लाबोनाय जाबाय माने हठात जागासिनो बे घटनाया रियेल घटना आरोना जोंनि ढेकियाजुलि साहा थाङोब्ला मोनगोन जालां सेन्टार होननाय ओमफ्रायो बे जालां सेन्टार बारनानै थाइगेरगुरि आरो बे थाइगेरगुरिनि एसे मा होनो इथिंजाय सोनाबथिंहाय फायलागुरि होननाय गामि दं आरोना बे फायलागुरि होननाय गामियाव माने रियेल घटना जागासिनो दायो अना खाना बे बिनानावनि मोदोमावनो माने गोथाङैनो माने सोरबा अर सावना होनाय बायदि जियानो खामगासिनो जाहैदों आरोना बिनि गाननाय ड्रेसानो खामो आरो लोगोसे न'फोराबो खामफायो लोगोसे गोबां खहा जाबाय होननानै खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों आरोना मा होनो भिडिअस लानाया आंनि बिदायानो लादों आंनि बिदा देरसिनानो स' नोंथांमोना मोजाङै क्लियारलि नायलांदो मा जादों बेखौ जोङो रावबो बुंनो हाया हमनो हाया नाथाय मानसिखौनो गोथां-गोथां सावो गाज्रि आबहावाया नै सनितपुर ढेकियाजुलि फायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों नोंथांमोना दान्दिसे नायनांगौ बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अरजों ब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों नायलांदों नोंथांमोना दान्दिसे नैबे गस्ला सि बियो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों नै बे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो नै बे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावबाय सावनानै बयेमाव सोसिगोन नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं नै गामिनि मानसिफोर बिसोरो नायगासिनो दं खोनासंगासिनो दं आसरित बाथ्रा आरोना सोमोनांथाव माने हमदांस' हायाखै मा जादों नै गामिनि नायगासिनो दं नै बिसोर न'खरनि गोजा आरो जों थांगासिनो दं नै जिगाबाबो खामदों नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों न' दरजाया पर्दायाबो खामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन बे एम्फौआनो अर जानानै खामबाय दायो नै बे गस्लाखौ सावगासिनो दङ नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो माखासे खामबाय नालाय ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयेमाव दोननाय जासिगोन नोंथांमोना खाथि खालाब्ला प्लिज अननानै नायहैनो हागोन आरोना नोंथांमोना जोंनि ढेकियाजुलिनि मानसिफोरा बे साहाथिं थाङोब्ला जालां सेन्टारफोरथिं थाङोबा बे गथ'नि न'आवहाय थांनानै फायलागुरि गामियावहाय नायहैनो हागोन आरोना खोनानो मोन्दों बे गथ'हा माबाबो गैया बिफाबो गैया बेनिफ्राय बिफाया बबेयाव थांखो मिथिनो मोनासै अननानै जुदि नुदोंब्ला बिफाखौ आङो रिकुवेस्ट खालामहरो होनना फैफिनगोन होननानै स' बिमायाबो मा होनो फाग्लि जाबाय मा होनो हाथाय बाजारफोरावसो थालांग्रा जाबाय लामाफोरावसो बिमाया फाग्लि जाबाय अना खानानो स' अननानै प्लिज नोंथांमोना जेसे हायो शेयार खालामनानै हो
मा होनो जाहाथे बिनि बिफायाबो नुफिनगोन मोनफिनगोन एबा फैफिननाय बायदि आरोना बे भिडिअसफोरखौ नुयोब्ला गावनि फिसाखौ नुयोब्लाथ' अनखांनाय फैगोन नङा होमबा गोसोआव स' नायनानै माने थानो हायाखै गोसोआ जोबोद दुखु मोनदों बेनिखायनो बे भिडिअसखौ लाबोनाय जादों आरोना रियेल जाथाय स' गाज्रि मोननो नाङा एबा माबा मोनसे नोंथांमोननि गोसोआव गाज्रि साननायजों बाथ्राखौ बुंनो नाङा आरोना क्लियारलि नायनानै कमेन्ट्सखौ हरबानो जाबाय मा जादों बेखौ रावबो मिथिया नालाय स' मिथियो जोंनि इसोरासो मिथियो जोंनि भगबानासो नङा होमबा स' जोङो गासैबो बे बिनानावनि थाखाय जिखि धोरोमावनो थाया मानो बिनानै हो आर'ज खालामनानै हो जाहाथे बे गथ'आ थाबैनो मोजां जाथों माने रिकभार जाथों मानो होनोबा मासे सिखिरि फैनानै गोसोम सिखिरिया फैनानै बिनि मोदोमाव बाफैनायानो बेनो जोङोब्ला बिनि देहा बिनि जि गाननाय गस्लायानो खामोबा बुहुद सोमोनांथाव आरोना